माब्ला माब्ला बिदि बैसो जाफैखो थालखौनो मोनाखिसै आङो। साख्रिफोर मोनबाय बायब्ला हाबा लानानै मोजां ग्रोम ग्रोम रायजो जाजासिगौमोन। गोसो थोनायखौबो बेसेबां बुरखाय बुरखाय दोनबावनो आंलाय आयो। माथो दुरबल जिरायनानै थाबाय थाखो नोंलाय हिनजाव खारजानाय बायदिले। मा बुजिनो नों फंबाय नैबे नोंदानि दुखुखौ। सानै सानै उन्दुनो ओंखारा, सानाव दुरबल जायो मोनायाव उन्दुनो हाया मिथिगौ नोङो। नोमबाजैखौ ना गारनो हायो ना लाबोनो हायो। साख्रि एप्लाइ खालामबाय मोनसेबो पास जाया। मा खालामनो नों मा बुजिनो फंबाय। जेब्ला बैसो जागोन अब्ला बुजिगोन नोङो। आंखौसो माबा हिनजाव खारजानाय बायदिनो फाग्ला। थाइसेबो इनकाम गैया दा आंहा मिथिगौ नोङो। बैसो जाबाय हिनजाव लानो हायाखै। गोसोथोनाय दं रेस्टुरेन्टाव जाहोहैनो हाया। गोसोथोनाय दं लानानै दारागाव सरलपारा माबा पिकनिक स्पटफ्राव दुगैहैनो दैफ्राव दुगैहैनो हाया। माबा मोजां मोजां ड्रेस बायनानै हरनो हाया। नोमबाजै गोसोथोनाया आंना हिनजावा गोसोथोनाय नोमबाजै जागोना रिसार्च बिहरो बेखौबो सोनानै हरनो हाया आङो मिथिगौ। माबा दुरबलनो आङो। साख्रिनि खोथा आरो गोसोथोनायनि खोथा सानै सानैनो उन्दुनो ओंखारला आङो सानफ्रामबो हरफ्रोमबो। माबा दुरबल जाबायनो मा दुरबल जानो गासिबो दुरबल जाजोब्बाय। थोद नोंना माथो बिदिल'सै। हिनजाव लानो जेब्ला बैसो जागोन होनब्लासो बुजिगोन दा। मालाया साख्रिनि हिनजावनि खोथा सानै सानै उन्दुनो ओंखारलाय नांला सानफ्रामबो। गथ'फोर। मा खालामनानै उन्दुनो ओंखारबावगोनब्रा आंलाय आइयो। सामफ्रामबो उन्दुनाय थिग गैला। साख्रियाबो एप्लाइ खालामबाबो मोनसेबो जाथारा नालाय। सखेदारब्लाबो मावथारसिगौ आङो बेथन एसे मोनब्लानो जाबाय। माबा प्राइभेट कलेज स्कुलफ्रावबो भेकेन्सियानो गैला आइयो। एफा बुरजा लेखा फरायनानै बोरै हाजिरा खामला मावनानै जागोन आंलाय दालाय। सानै सानै देहाफ्रासो गाज्रि जालांजोब्बायलै थेस।